लोगोफोर, गुड मर्निं। दिनै मस्ट इम्परटेन्ट टपिकनि सायाव दिनै रायलायगोन। प्रमद बर' बिथाङानो दिनै बर' हारिखौ जोबथा थगायग्रा। बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफ्ला खालामफ्ला बिथाङा दिनै प्रेसिडेन्टशिपखौ गारनानै इलेक्सन गेलेनानै देरहाबाय। दिनैनि दिनाव बिथाङा बिटिसिनि सिइएम जाबाय। रायजो राजाफोर, दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा रायजो राजानि जेबो खामानि मावाखै। आरो दिनैनि दिनाव बिथांमोना बुंदोंमोन, बड'फानि जि सिमां, बे सिमांखौ जाफुंहोगोन, बड'लेण्ड सोरजिनांगौ, जोङो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबाय थागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना बुङो, इउपिपिएल आरो आबसुनि लिडार्सफ्रा बुङो, इउपिपिएल माने आबसु, आबसु माने इउपिपिएलखा, बे सियरखा रायजो राजाफोर। थेवबो बिथांमोना दोनखुमानो नागिरो, बुजिबाय? जोङो आबसुआ इउपिपिएलजों जेबो रिलेटेड गैया बा जेबो सापर्ट खालामा, बेफोरबायदि खोथाखौ बिसोरो ससियेल मिडियाआव माने दोनखुमानो नागिरो, एस्केप खालामनो नागिरो। रायजो राजाफोर, मानो लाजिनांगौ? रावबो जाम्बा गैया। दिनैनि दिनाव इउपिपिएल माने आबसु, आबसु माने इउपिपिएल, बे रोखाखा, बुजिबाय? नोंथांमोननि दिनै आबसुआ, अल बड' स्टुडेन्ट इउनियन, पलिटिकेलजों मानो रिलेटेड थानांगौ? नोंथांमोना गोदो बुंदोंमोन, अल बड' स्टुडेन्ट इउनियना रावबो पलिटिकेल पार्टिजों रिलेटेड थानो मोना बा रिलेसनशिप थानो मोना होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा बुंदों, माने आबसुखौ, अल बड' स्टुडेन्ट इउनियनखौ माने डिभिजन खालामनांगौ होननानै बुंनायाव बिथाङा दिनै गोख्रोङै साउटिं खालामदों ससियेल मिडियाआव। मानो बिथांमोना दिनै जे सेन्टिमेन्ट नैबे खर'आव नांदों। जेब्ला प्रमद बर' बिथाङा आबसुनि प्रेसिडेन्टशिपमोन, बिथाङा बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबाय थादोंमोन। रायजो राजाफोर, बे समाव "We want Bodoland, no Bodoland, no rest" होनदोंमोन। "डिभाइड आसाम 50-50" होनदोंमोन। नैबे खर'आव खावसे 50, खावसे 50 हाख लानानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन, रेल लामा जथेदोंमोन बिथांमोनहा। दिनैनि दिनाव बिथांमोना मालायखौ क्रिटिसाइस खालामबावो। रायजो राजाफोर, मा क्रिटिसाइस खालामो मोनथिगौ ना? इउपिपिएल आरो आबसुफ्रा मा क्रिटिसाइस खालामो मोनथिगौ? रायजो राजाफोर, बिथांमोना बुङो, जायफोर बिथांमोननाव गोख्रों माने जाथिनि खामानि मावनाय, माने जेबो visionary and principle and ideology होननाय बुस्थुआ गैया, बिथांमोनानो दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव एना एनि माने हेव खालामनो नाजादों मादों, बेफोरबायदि खोथाखौ ससियेल मिडियाआव बुंदों। नोंथांमोना इसिबां गोख्रों लिडारमोनबा पलिटिकेल पार्टिजों जेबो रिलेटेड थानो नाङामोन, बुजिबाय? रावबो दिनैनि दिनाव जाम्बा गैया। आरो दिनैनि दिनाव इउपिपिएलानो जा, आबसुआनो जा, एखेखा नालाय। रायजो राजा, दिनैनि दिनाव बिथांमोना लाजिनाय मोन्दों, नै गन्थंआव दै हाबदों। ओंखायनो बिथांमोना बुंदों, दिनैनि दिनाव बिथांमोना माने डिभिजन खालामनो नागिरदों, बिदि डिभिजन खालामनायखौ जोङो गनायनो हाया होननानै बिथांमोना ससियेल मिडियाआव साउटिं खालामदों, अप्रेसिभ खालामदों। मानो लाजिनाय मोन्दों बिथांमोना? दिनै बिथांमोना गावसोरनो माने गावसिनि सार्थ', गावसिनि बेनिफिट, गावसिनि लाबनि थाखायनो बिथांमोना अल बड' स्टुडेन्ट इउनियनाव प्रेसिडेन्टशिप जाफ्लानानै सोरबा भाइस प्रेसिडेन्ट, एसिसटेन्ट प्रेसिडेन्ट, बेफोरबायदि जाफ्लानाय अनेक अनेक एटसेट्रा एभ्रिथिं। बिथांमोना बिदिनो बर' हारिनि खामानि मावबोदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना गावसोरनो माने गावसिनि सार्थ', पार्सनेल सार्थ'नि थाखाय बिथांमोना पलिटिकेलाव ओंखारबाय, आबसुनिफ्राय ओंखारबाय, रिजाइन होबाय, दिनै पलिटिकेलाव ओंखारबाय, गथ'फोरखौ लाबाय, साख्रि होगोन, मा होगोन, इउपिपिएलाव भट हो, साख्रि होगोन बयबो न'खर न'खर। दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा फोरो नोंनि साख्रिया? जाम्बा जाम्बिफोरनि फिसा फिसौफोरखौ लानानै पलिटिक्स गेलेनानै अल बड' स्टुडेन्ट इउनियनाव जेसेबां गथ' उन्दै उन्दैफोर दं, बिथांमोना दिनै पलिटिक्स आव लाफानानै, पलिटिकेलाव लाफानानै गथ'फोरखौ फाग्ला खालामजोब्बाय। मानो बिथांमोना साख्रि मोनगोन साननानै माखासे एसपिरेसन, माखासे लुबैनाय थायो बिथांमोनाव, हप दंमोन, माने आसा खालामदोंमोन, प्रमद बर' सरकाराव फैयोब्ला जोङो साख्रि मोनगोन बयबो, अब्ला भट होनांगोन जोङो प्रमद बर'नाव होननानै बिथांमोनाबो सानदोंमोन, होदोंमोन भट। दिनै फोरो प्रमद बर' नोंथांनि गथ' उन्दै उन्दैफोरखौ लानानै नोंनि पलिटिक्स गेलेनाया फोरो? आरो दिनैनि दिनाव दोनखुमानो नाजाबावो बिसोरो, बुजिबाय? रायजो राजाफोर, इउपिपिएल माने आबसु, आबसु माने इउपिपिएल, बे रोखाखा। दोनखुमानो दा नाजा नोंसोरो, बुजिबाय? नोंसोरनो पलिटिकेलाव ओंखारनानै माने मोनजायि बायदि देखायनानै, गावसोरखौनो रानथाबनाय देखायनानै पलिटिकेलाव ओंखारदों नोंसोरो, बुजिबाय? गावसिनि सार्थनि थाखाय। नोंथांमोनहा जुदि जेसेबां इउपिपिएलनि, एबसुनि लिडार्सफोर दं, बिथांमोना जुदि गोख्रों जाथिनि मावग्रामोनब्ला दिनैनि दिनाव बिथांमोना पलिटिकेलाव फैयामोन, फैनाय नङामोन रिजाइन होननानै बिथांमोना बुङो, मिथिबाय? जोङो पलिटिकेलाव ओरैनो ओंखाराखै रायजो राजाफोर होननानै ससियेल मिडियाआव गोख्रोङै बुङो। मा बुङो मिथिगौ? जोङो बर' हारिनि गावजों गाव डमिनेटिं खालामलायनाय, एक्सप्लयटिं खालामनायखौ जोङो सहायनो हायियाव अल बड' स्टुडेन्ट इउनियननिफ्राय रिजाइन होनांदों, सोरबा सोरबा लिडारफ्रा बुङो। प्रमद बर'आ बुंदों। माने बर' हारिनि गेजेराव गावजों गाव सहायलायनो हायियाव, माने टलेरेन्स खालामनो हायियाव, एक्सप्लइटिं खालामनाय, बर' हारिनि जाम्बा जाम्बिफोरखौ थगायनानै जानायफोरखौ सहायनो हायियाव आङो माने पलिटिकेलाव ओंखारनांगौ जादों होननानै बुंदों। दिनैनि दिनाव पलिटिकेलाव ओंखारनानै प्रमद बर' बिथाङा मा बुंनो नागिरो, रायजो राजाफोर मोनथिगौ। अल बड' स्टुडेन्ट इउनियना दिनैहाय मोजाङै गोख्रोङै खामानि मावनांगौ, बेखौ बयबो लुबैयो। नाथाय आबसु माने मा मोनथिगौ? इउपिपिएल, इउपिपिएल माने आबसु, बे रोखाखा। दिनैनि दिनाव जोङो नोंसोरखौ गनाया, आनएक्सेप्टेबोल। नोंसिनि जेसेबां प्रिन्सिपाल एन्ड आइडिअल'जि, जेसेबां खामानि मावनायनि थिरांथा, नोंथांमोना दिनै ससियेल मिडियायाव गोख्रोङै बुंबाबो जोङो बेखौ गनायनाय नङा। मानो आं डाइरेक्ट बुङो, अल बड' स्टुडेन्ट इउनियना, आबसुआ मालाबाबो पलिटिकेल, जिखुनु पलिटिकेल पार्टिजों रिलेटेड थानो मोना। प्रमद बर'आ जानो हागौ आबसुनि प्रेसिडेन्टमोन। नोंसोरो दिनै मानो प्रमद बर'नि खिबु खिबु खारफादों? आबसुआ मा दै गांदों? जोङो प्रमद बर'नि माबा नामा, सैमा नामा जोङो अल बड' स्टुडेन्ट इउनियना प्रमद बर'नि खिबु खिबु खारनो? प्रमद बर' गैयाबानो, इउपिपिएल सरखार गैयाबानो आबसुआ थांनानै थानाय नङा नामा? नोंसिनि साननाया बिदिसो। इउपिपिएल माने प्रमद, प्रमद माने आबसु, बे रोखाखा। नोंसोरो दोनखुमानो दानागे। बिनि थाखायनो दिनैनि दिनाव नोंथांमोननि जि स्ट्रेटेजि लानाय, नोंसिनि आइडिअल'जि एन्ड प्रिन्सिपालनो बर' हारिनि गेजेराव पिस एन्ड ट्रेनकुइलिटिखौ लाबोगोन होननाया दिनैनि दिनाव मानो बेबायदि नोंथांमोनहा बखिजादों, गन्थङाव दै हाबदों, नोंथांमोननाव क्रिटिसाइज खालामदों नोंथांमोनखौ। बिनि थाखायनो अल बड' स्टुडेन्ट इउनियनखौ डिभिजन खालामनांगौ मानांगौ होननानै बुंदों। मानो नोंथांमोना दिनै बुजिनो मोन्दों ना गन्थङाव दै हाबदों? नोंथांमोना गोख्रों लिडार बा प्रमद बर'नि खिबु खिबु दाखारफा। आबसुनाव जा खामानि मावनांगौ दं बेखौ माव, बुजिबाय? आरो मावनो हायाबा सिरि था, रिजाइन हो, बेनो। आरो जाय जाय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों, शेयार खालाम, कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम चेनेलखौबो, जाहाथे गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथांमोना मोननो हायो। लोगोफोर, thank you. दिनैनि भिडिअ बावनो जोब्बाय।